खुलुमबाय गिबियावनो दिनै माइनाव खेराइ फोरबोनि गासै आपडेट बड'लेण्ड नायगिरि बिथांमोननो गोजोन आरो गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। हेलो लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर जोर बरनाय थाबाय। रायजोआव टेट फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां आरो बे गाज्रि खौरांखौ फोसावनानै होदों रायजो सरकारा। रायजोआव गासै 24 जिल्लानि टेट फोरोंगिरि बिथांमोननि डकुमेन्ट्सफोरखौ रिचेकिं खालामनायनि बिथोन होदों रायजो सरकारा। रायजोआव सोलिबाय थानाय नंखाय डकुमेन्ट्स लानानै टेट फोरोंगिरिनि साख्रि लानाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों नोजोर रायजो सरकारनि। आरो दा बेनि सायावनो रायजोनि गासै 24 जिल्लानि टेट फोरोंगिरिफोरनि सायाव गोदानै डकुमेन्ट्स नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायदों रायजो सरकारा। नंखाय फोरोंगिरिफोरखौ साख्रिनिफ्राय बोस्रांनायनि बे जादों। बिदिब्ला बेनि सोमोन्दै गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। साननैसो सिगाङाव बिटिआरनि मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरियाव गासै 36 सा नंखाय फोरमान बिलाइजों टेटनि फोरोंगिरि साख्रि मावनाय सुबुंखौ सिआइडिआ हमनो हादोंमोन। नायबिजिरनायनि गेजेरजों बे खौरांखौ हमनो हादोंमोन दि बेबायदि जाथाया बे मोनब्रै जिल्लायावल' थानाय नङा, रायजोनि प्राय जिल्लाफ्राव थानो हागौ होननानै सानना लानाय जादोंमोन। आरो दा बेनिनो बिदिन्थि बायदियै रायजोनि 24 जिल्लायाव बेफोर नायबिजिरनाय हाबाफारिखौ खालामनो थाखाय सरकारा बिथोन होनाय जादों। फैगौ 22 अक्ट'बरनि सिगां बेनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथोन होनाय जादों। मोनथिनाय बादिब्ला दाबो गोबां जिल्लाफ्राव गोबां सुबुंफ्रा नंखाय फोरमान बिलाइजों टेट फोरोंगिरिनि साख्रिखौ मावनायनि खौरां मोननाय जादों। नाथाय दासिम बेफोर जिल्लाफ्रा मा सरकारा बेनि जेबो रोखा खौरां दासिम होथ'वाखै, जायनि जाहोनाव गोबां टेट उथ्रिसार सुबुंफ्रा दासिमबो साख्रि मोनालासे बेकार जानानै थानांगौ जादों। गावनि बेसेनगोसा रोंगौथिनि सायाव मेगन मिजिरनानै थानायनो रायजो सरकारनि बेबायदि लानाय थिरांथाया जोबोरै मोजां थांखि लानाय जादों। मानोना बेबायदि खालामनायनि गेजेरजों नंखायखौ फोजोबनानै थारखौ दाफुंनायाव एसेब्लाबो हेफाजाब फैगोन आरो टेट उथ्रिसार जानानै थानाय सुबुंफ्रा साख्रि मोननायाव मदद। बेखायनो दा साफ्रोम टेट फोरोंगिरिफ्रानो गावनि रोंगौथि एबा सोलोंथाइनि आबुं फोरमान बिलाइखौ सरकारा दिन्थिनो नांगोन। गावनि फोरमान बिलाइनि सायाव रोखा फोरमायथि होनो नांगोन। आरो बेबायदि खालामनायनि गेजेरजों नंखाय फोरमान बिलाइजों टेटनि साख्रि लाग्रा सुबुंखौ साख्रिनिफ्राय बोखारनाय जादों। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।